UPPL दोलोआ 100 जन आइजोफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि लादों। कक्लाबारि ब्लक आइजो गांखंनि बानजायनायाव दिनै UPPL दोलोनि 100 जन आइजोफोरजों सावरायलायनाय हाबाफारि लादों बाक्सानि हजुवायाव। बे हाबाफारिखौ बेखेवना होफैयो 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' बिथाङा आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि हेलेना स्वर्गियारि बिथांमोन। लोगोसे मसलप जिल्ला UPPL आरो कक्लाबारि ब्लक UPPLनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों लोगोसे कक्लाबारि ब्लक UPPLनि आफादगिरि नेहाथारिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां आइजोफोरनि नुजाथिनायाव बे 100 जन आइजोफोरजों सावरायलायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। गिबियावनो खुलुमबाय, जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनदों। नैबे सिमला टाउनावहाय कक्लाबारि समस्तिनि नैबे भुटान हाजोनि सेराव जिरायनानै जोङो 100 आइजोखौ दिनैहाय लिंहरनाय जादों। किन्तु दिनै 100 आइजोनिबो बांसिन बाहाय बाहागो लाफैदों। जोङो 100 आइजोजों इन्टारेक्शन लादों, सावरायमेल लादों जोङो। जाहाथे बिथांमोनखौ जोङो UPPL नि आइजो जानानै गोबां सरकार जोंहा प्रमद बर' सारजों दैदेनजानाय UPPL सरकार कलिएशनाव दङ BJP GSP बिथांजों दैदेनजानाय सरकारा आइजोफोरनि गोबां माखासे बिथांखि लानाय जादों। बे बिथांखिफोरखौ जोङो सावरायदों आरो लोगोसे जोङो आइजो जानानै जोंनि संबिजित जे मोनथाय दङ बेखौ जोङो मारैहाय मोननो हागोन बिनि सांग्रांथिखौबो जोङो होदों। जोङो लेगेल राइट्स दङ बिनि सांग्रांथिखौबो जों होदों आरो गोबां जोंनि समाजाव माखासे जेनेबा इश्यूस बेफोरखौबो जोङो रायलायनाय जादों आरो गोबां आइजोआनो बाहागो लानानै जोबोद गोजोननायबो मोनदों, मोजांबो मोनदों। बेहाय आङो बेखौनो माने एपिल खालामगोन, बेखौनो आङो खावलायनो सानदों। जेला माने गथ'फ्रा जेला राजनितिफ्राव बाहागो लायो दा बेखौबो जोङो जेखुनु राजनिति दला जेला जयनिं खालामो बेखौबो नायनांगोन। बे जे लाइमोन गथ'फ्रा बे भट होनायनि बे दाबो भट होनायनि राइटखौ मोनदोंना मोनाखै बेखौ नायनांगोन आरो जेला बिथांमोनखौ जयनिं प्रग्रामाव लाङो बे नाबालिग गथ'फोरखौ, बे सांग्रांथि गैयै गथ'फोरखौ ओरैनो माने जानला मानला माखासे टेम्पटेशन होनानै लांनाया मोजां नङा। गथ'फ्रा जेला राजनितियाव हाबो बयहाबो डेम'क्रेटिक राइट दङ मोनसे राजनिति दोलोखौ सायख'नो थाखाय। किन्तु जे राजनिति दोलोखौ सायख'नानै थांदों बिथांमोनहाबो माखासे एवेयारनेस थानांगोन, सांग्रांथि थानांगोन बा गावनि पलिटिकेल राइट्सखौ मिथिनांगोन। आं खावलायनो सानदों जे गथ'फोरखौ जेला लाइमोनफोरखौ माने जयनिं खालामनो लाङो जाहाथे माने बे टेम्पटेशन्सखौ दाहोथों, बिथांमोनखौ पलिटिकेल राइट्सखौ जाहाथे बेबहार खालामनो हायो बे मोन्थायखौ होथों। जोङो दिनैहाय बाहाय जोंहा आइजोफोरनि जे माने प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारावहाय जोङो गोबांहाय जोंनि राइट्सखौ जों होदों। जोंनि बिथांखि अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि बा जोंनि माइनाव सोरां बिथांखिया जोंनि माने UPPL फैनायनि आवगोल जोंनि मेनिफेस्ट' जोंनि इस्तिहाराव दंमोन। जों आइजोफोरखौ जाहाथे गावनि आथिङाव गसंहोनो हायो, जेनेबा जोङो रांखान्थि बिथिङाव जाहाथे गोख्रों खालामनो हायो। बयहाबो साख्रि मोननायनि क्राइटेरियाव गोलैयाबो जानो हागौ। जायहा साख्रि मोननायनि क्राइटेरियाव गोलैगोन बिथांमोनहा थाखा गरसेबो होआलाबानो साख्रिखौ मोनगोन। खिन्थु बेनि बादैबो बयबो आइजोआ गाव गावनि आथिङाव गसंनायनि मोनसे मोन्थाय दङ। दा बेनि लानानै जों माइनाव सोरां बिथांखिखौ जोङो माने जे समायखिरा लादोंमोन बेखौ जोङो जाफुंसार होबाय। दिनै जोङो आइजोफोरखौ मोजाङै माने स्किलफुल बानायनानै रिसर्सफुल बानायनानै ट्रेनिं होनानै जाहाथे जोङो हाजारपतियावनो दादानथों महिला माने जों लाखपति खालामनो सानदों। जिहेतु बिटिसिआव माखासे माबा मोनसे आइजो जोङो जेब्लाबो सांग्रांथि होयो, जोङो जेब्लाबो सांग्रांथि होयो आरो रेप केसाव जायोबा जोङो बे क्राइम एगेन्स्ट वुमेन बेखौ जोङो जोबोद नोजोर होनानै जोङो प्रसासनजों गोख्रोंथि लानानै जोङो रायलायो सब समाय जों माने जाहाथे क्रिमिनेल्सफ्रा जाहाथे मिसक्रियेन्सफ्रा बे दुष्कृतिकारिफ्रा थाबैनो हमजानानै थाबैनो सास्ति मोनो बेनि थाखाय जोङो जेब्लाबो सांग्रां जानानै जोङो ब्लकनियानो जा, जिल्लानियानो जा, सेन्ट्रेलनि UPPLआनो जा, प्राइमारिनि UPPLआनो जा, जेब्लाबो जों ज' थानानै जोङो मोनसे चेन नेटवार्क खालामनानै जोङो मावबाय थादों। हा UPPL हिसाबै जोबोद साखा फारायैनो दङ आरो जोंनि पजिसन जोंना जोबोद मोजां राजनिति बिथिङाव आरो जोङो गोबां भटखौ लानानैनो जोङो देरहासार जानानै फैगोन। बेहाय जोंहा जेबो सिन्था खालामनांगौ गैया। जों बयबो मिथिगौ UPPL इज द इन थिं एन्ड इन माने इन थिं एन्ड UPPL इज
the present most empowered most present UPPL is the most empowered political party today and BPF is past tense. हाइ कमान्डनि जों जेबो मिथिया दाबो बे बिथाङा हाबगोन ना हाबाखै किन्तु जुदि बिथाङा माने पजिटिभ सेन्स लानानै ज' समाजनि थाखाय मावनो फैयोबा खारन जोंनि मेन UPPLनि थांखियानो जाहैबाय गोजोन लाबोनाय आरो बड'लेण्ड ओनसोलखौ माने जौगाहोनाय आरो स्मार्ट बानायनाय ग्रीन बानायनाय आरो गुड गभर्नेन्स लाबोनाय डेम'क्रेसिखौ मोजाङै जाहाथे सलासल खालामो बेनो जोंनि थांखि आरो बेफोर उद्देश्यखौ बिथाङा मोजाङै मावफुंसारनो हायोबा UPPLआव मस्ट वेलकाम